हामबाय दिनैजों मान्दाय एलाकानि बिसिङाव तीनटा बिसिनो भिजिट खालायखा बिसिंखा राजसनथाय बिसि आरसिनगर बिसिनो आरसिनगर बिसि शिवनगर साउथ शिवनगर बिसिनो जों गुरि नायलायखा एकै प्रब्लेम मियाव जेता जों भिजिट खायमा हायनो जत जागानो लामा दै कारेन्ट अब्रंनि ताई तामनि सिमालंग रक न दै प्रब्लेम रंग अब्रंग दै सालायखा और चिनी दंगो ब्लॉक नि एडिशनल भिडियो दंगो ताई इंजिनियर दंगयो बरक जत नुट रखलायखा जों दति अब ताइसा बर भिजिट खायना एस्टिमेट रखलायनानि बागै सालायजाक जों जततो दयमानसाक दलायनाय विशेषकै स्कूल रंनि जेबो प्रब्लेम नुजागो और जों कैसा दुईटा स्कूल भिजिट खायखा एकटा स्कूल तो और नग रक तो ठीक दंगो मास्टर ठीक दंगो स्टूडेंट किचा कम ओंखाय ताय कैसा जागाखै जों नायमानि आरो बेलायखै स्कूल अब तामनानि अब बाउंडारी तो बाउंडारी तंफाना अब बाउंडारी बै बिसे हामिया ताय कैसा ओंखाय अब नुकारक जतनो काखलायजाक अब चेरायरक फन कलायनानि दंगो बा चेराय सिमिया आरो टिचारक फन कलायनानि दंगो अमाहाय अबस्था गै दंगो अबरबो नांजाक आगे बावहायकै चलिखा सामिया जों जे जागा थांगो जे स्कूल थांगो स्कूलनि प्रब्लेम जे जागा थांगो लामानि प्रब्लेम जे जागा थांगो दैनि प्रब्लेम अब सेस गरै ओंखाय अमाहायनो सालायो जे जागा थांगो अमाहायकै मान्दाय एलाकायाव जे एमएलए थांनाय रक खरक सापना अमाहायकै भिजिट रखलाया प्रब्लेम रक सिंया प्रब्लेम आचायखायसै प्रब्लेम नुखायसै प्रब्लेम सवाल नंनानै सल्यूशन नंनानै के बाहायकै सल्यूशन नंनाय अबरक सालायो और चिनि बुरि बुकुब संबो अमाहायनो ऑफिशियल संकायबो अमाहायनो सावो केबो फानो अमो एमएलए तंखा एमएलए बस एमएलए 5 बोसोर पाइखा त एमएलए कुन भिजिट खायमा करिनि सावला बर खूब तंथक जाखा अमाहायकै भिजिट पब्लिक नि डिमांड पब्लिक जे डिमांड खायो अब खाबै खोबैनो नायनाय पब्लिक बोमो डिमांड खालाय पब्लिक बोमो नायको जनसाधारण बायसां जनगण जेहेतु आनो बुद्धि रहका ताक जनगणनि कामनि बागै जनगणनि हामग्रानि बागै जनगणनि प्रब्लेमनि बागै आं बाचानाय जाहाथे प्रब्लेम तांथुं बुंनि जे प्रब्लेम तमनि बरक सवालंथुं आंगावनो नायो जनगण आनो प्रब्लेम फाय साफायथुं जनगण डिमांड खायका हंखाय अब अवश्य नायजाकनाय सालबुरुनि तो सालबुरुनो बुरि मानगो आसु तमनरि आनि तो बेले गोबां गानो ताबसो जरते बसु गरते लुकुरंनि बसु पार्सन जरते नि मते खाय हामग्रानि बागै बा नायखौ माने बिसिंते बसु गरते सलित हामग्रानि बागै तो गाहाम नंथुन गाहाम खलायना मुसुंगो ताक्स जरा भिजिट खाय दंगो भिजिट पार्सन दते जे दखाय जाकना बसु पार्सन बोलते मानदा एलाकाव तो पाइति तै नंखा बिसिनो आं भिजिट खायग्राका बिसि मोटा 26टा बिसि दंगो मोटामुटी पाइग्राका और जीपी बो दंगो जीपी बो भिजिट खायका ताई कयेकटा तंखो बिसि बाके अब बिसि प्रब्लेम जतो जागान हायसे प्रब्लेम आरो दंगो का अपनो लुकुरंनो कयनाय ठीक न आं भिजिट खायका ठीक नां नं प्रब्लेम खनाका आं तो बसर कायसावरि मे फानंनाय हायपनो तिनिया खाना मानासिनाय बसर कायसाव मायाखाय 2 बोसोर मायाखाय 3 बोसोर अमा हायखाय जों तरक जों बनो आगोगै माथानाय डेभलप ना आगोगै माथानाय ओंनाय जत जागानो रिनानि चेष्टा खालायनाय आंबो प्रेसारिनाय सरकारनो अब खालायनायनि बागै ब्लक हयते तो खालायजाक थानाय न हामबाय ओंखाय पाइपलाइन रक्ताबो तो कायजाक रक्त दंगो न कल कायजाक दंगो मेनि डिप्टिएबल दंगो टिबिएल दंगो अबरक कायजाक दंगो ओंखाय वाटार साप्लाइ रकनि दंफानो ओ पाइपलाइन बफानो अब चालु खालायजाय रक ताई कारेन्ट बिल अब कारेन्ट दिजाय रक अबरक खनाका ओंखाय कारेन्ट डिपार्टमेन्टनि बायदि कक काहाम कमा सायाको बबाय बकक सालायनाय बमा हाय प्रब्लेम गै अमहाय दं अब बकक सालायनाय बरकनो 15 तारिख जाहाते कारेन्ट डिपार्टमेन्टनि कर्मचारी रक्नो तुइनाय आं जदि भिजिट खायमांखाय आफ्रां सायमानाय बाहाय प्रब्लेम कारेन्टनि बेपार तै खेबेलानो प्रब्लेम दङ बहुत आंखाय